खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ फारि फारि नायलांदो। अब्ला थुदो लोगो दानिया स्टार्ट। बाथियाव दं ब्रयलार फार्मिं। ब्रयलार फार्मिंजोंबो गोबां लाख लाख रां आरजिनो हायो। जेराव भारतबर्षआव ब्रयलारनि फार्मिंजोंबो लाख लाख रां आरजिगासिनो दङ। बे फार्मिंखौ मावोब्लाथाय बोसोरारि 1 लाख रांसिमखौ गोरलैयैनो आरजिनो हागोन। बेयाव नोंथांनि मेंटेनेन्सफ्रा थिग थाक जाब्लानो जेबो नङा। ब्रैथियाव दं मैगंनि फार्मिं। मैगंनि फार्मिं मावनानैबो जों बोसोराव गोबां रां दैखांनो हागोन। जुदि मैगंनि फार्मिंखौ मोजाङै मेनटेन खालायनानै मावोब्लाथाय बोसोरारि खमावबो 1 लाख रांसिमखौ बोसोरसेयाव खमैबो खामायनो हायो। 3 नाम्बाराव दं मोसौ गाय फिसिनाय। जुदि नोंथाङाबो गामि ओनसोलनिब्लाथाय बे मोसौ गाय फिसिनायखौ गोरलैयैनो मावनो हायो आरो नोंथाङा बोसोरारि खमैबो 20 मोसौ गाय फिसियोब्लाथाय नोंथाङा बोसोराव 25 रांखौ गोरलैयैनो खामायनो हागोन। जुदि नोंथाङाबो बे मोसौ गाय फार्मिंखौ मावोब्लाथाय सानफ्रोमबो फुङाव गाइखेर सेल आउट खालामनानै गोरलैयैनो लाब दैखांनो हागोन। नैथियाव दं ना फिसिनाय। ना फिसिनानैबो नोंथाङा मोजां मुलाम्फाखौ मोननो हागोन। बेनि थाखाय नोंथांनो नांगोन 1 बिगानि हायाव फुख्रि खालामनानै नोंथाङा जुदि मोजाङै फिसियोब्लाथाय बोसोरारि 1 लाख रांखौ गोरलैयैनो खामायनो हागोन। से नाम्बाराव दं अमा फिसिनाय। अमा फिसिनानैबो नोंथाङा बोसोरारि गोबां आय खालामनो हागोन एबा मुलाम्फा खालामनो हागोन। आथिखालाव अमानि बेसेना गोबां बिबांनि जानानै फैबाय। थारैनो बुंनो थाङोब्ला अमा मासेनि बेसेना खमैबो 10,000 रां। जुदि नोंथाङा अब्ला नोंथाङा 20 अमा फिसियोब्ला बोसोरारि 2 लाख रां गोरलैयैनो खामायनो हागोन। आरो लोगोफोर बेल' नङा। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै अल नटिफिकेसनाव क्लिक खालामनानै लादो, जाहाथे आं गोदान भिडिअ लानानै फैबा नोंथांनिसिम सहैनाय बायदि।